যতন হামবাই সিনি যত মিডিয়া সনো নর যতন সিও মিয়া সালনি গথনা তিনটানি গথনা তে আবনি পরে নর নুখানা আং সাকবাই थां যে নন্দনগর আমচাইও সিনি गोबांमा मैखोथों फालनाय सिनि तिप्रासा दफानि बर'र जे एएमसी नि मुंगै भेन्डालाइजेसन खायजों सबाय सुक्रुप खायजों माने फिया जोंहाबनो तरक तरक ताबु तजन्त खाय चेरि दंगो जोंहाबो खोनाका एएमसी नि तरफ থেকে কোনো আমहाय কোনো একটা অর্ডার কरै फियाबा निजिनि साक व्यक्तिगत मुचुमानि बिसिंतै बरगाबो एएमसी नि मुंनावै बर मिया थाङै सबाय सुक्रुपनि जों ताबु तरक तरक माने दं दिनै एक्चुअली आं सालनो एफआईआर आं फाइल खायनानै दं माने सिनि खुमलंगो बसकांगो सिनि टीटीआईडीसी काउन्सिल सेसन दंनै जेहेतु आं आरो बीएससी नि बो आरो मेम्बर नि कायसे खरजा मेम्बर दं माने सिनि मीटिंग रिंजागै आं दिनै एफुङाव एटेन्ड खायमाले एफआईआर खायमाले आं मगै सारिगो आरो फैगोन रस खायखा ते अबनो पाइया लागलो सिनि मेयर सिनि ब दीपक मजुमदार बो मालाय दं माने इनो थाइसिं बनो फोन खायमाने बो आउट अफ स्टेशन बखना फाइदिनि साव तो बर कायसे कल खायगे खाना बर वेबो मेयर बेगो मालायनि बगै आं एकदम राइट जा इभेन सिनागिनी कचाम ऑनरेबल सीएम सिनि सार पूर्ण चौंद चौमातिया बर वांगमै करमानि बिसिंतै इभेन एलं बुबाग्रा बो करमानि बिसिंतै अमन काहाम के समानि बिसिंतै आमतिनि और एनसीसी पीएस और तिनि एफआईआर लॉज खायजाका जे मियानि गथना तयै जे व्यक्तिगत आश्रके चिनि दफानो माने चिकन खे नुकजाखा नर जतन नखाना भिडियो रिएक्शन नि बिसिंतै बिनि फेस नि रिएक्शन माने बोथारनाय तकथारनाय सुकुरनाय हैमाहाय बिनि मकल नखना आं कुबिकक सानन थांगा गांकाय बिनि आ रिएक्शन नुगै 2016 वो जेफ्रु तिप्रासार 23 আগস্ট আগরতলা শহর তৎকালীন বামফ্রন্ট সরকারनि आमाल আগরতলা শহর বুজাং माने आबनो सां मुलतो मानसि हायसि जे बिनि रिएक्शन बाय आ जराव बाहायनो हेलमेट बाय बिसों मार्के बुजा खान नुखाना बहगला थिरजां माने सेम बिनि आ रिएक्शन हायसि माने तिप्रासांगनो बर तुं फ्लाजागै बरनि ऑटोमेटिकली आसके थामसि बेंनि फाय बर फाय हायसि बियांनि आ थामसि फाय मन साबडी करखा जे मियासिनि बुखुक जरंनि गोबांमा बर मुखैदों थाइखैदों नष्ट खायनायनि बागै आमना आं साकाबले আগরতলা केबनि बुफानि জায়গাया যদি কেউ এখন এই মিডিয়া তরফ থেকে যদি শুনতে চায় আমি কইতেছি এখন আগরতলা কারের বাপের জায়গা নয় সবারের অধিকার ত্রিপুরা সবারের জায়গা কিন্তু ওর আছে গুন্ডামি মাফিয়া গিরি আবার চলি আইছি উই আর দ্য সান অফ দ্য সয়েল এন্ড উই নো হাউ টু ফাইট ব্যাক নাও আইছি जोंबो सिकाताबो बाइके चबा खायनाय अमाइके सालब्रुम ब्रुम चिरि मखर किरिकर खाय ता तंग देखायसे आंगाबो मेसेज नानै बुसुङानि खा काहाम तिप्रासारनो सिसादि जों महाय तमुनो दफा महाय दं गांकाय जों तेबो कलंनाय हायसि जेकुनो समय एनी टाइम एनीवेयर एनी प्लेस आबो नंदनगर अंखा मखैतन फारमान बिसिंतै टाइनसनि किसिसा गारि बाइक थुताय पानो तिप्रासन खनो हान्यो बुलानि बाय गुथुमि फायजानाय हायसि आरोबो नोंजुन तिप्रासन आगरतला सनो नुदों गांकाय ए तांनि नमाय खायनि बाजार हायसि नि दारानि बागै नि मनायनि बागै नि ताखुंनि बागै नों मा बासानाय हायसि बोरै बोसाराव रिक्सा ड्राइभार बाय 10 टाका बांदि करिबानो कक बांलाय मानो हायसि कारण बर आबुनि चेष्टा सिनि बरनो सब समय अमा जागो आबुना मिया कासे कक साव जीवन थैनाय वाइसा नों काहामैबो हामियाबो वाइसा नों थैनाय किन्तु किरि मांले नों तंहांके नों सारा जीवन किरिउन थैनाय हायसि थैनायनि सिगां सामुं काहाम खै बखा कटरके नों संग नांनाय हायसि एन जों जे तामसो नों किरनानि बानो निनि अधिकार नों सायमान दङ निनि सायमान नों बेग सि दङ नोंतां बरनो किरिना जों कक मा सानाय हायसि आबुनि बागै एन आबुनि बागै जेकुनो আগরতলা শহর एनीवेयर इन আগরতলা एनीवेयर इन त्रिपुरा जेकुनो जागा मा सिचुएशन तंके आं आर्नेस्टली जतन आं रिक्वेस्ट खायो आनि जतो तिप्रासा ताखुकै बुहुक संनो जों खरकसानि बागै ब रांखलपा नोंथों गायपेन फांथों मल सम्पा नोंथों जों सिनि ताखुक बुकुनि बाय मा बासानाय आनमि आं खूब बखा दुखु नांकाबले ओ दुखु नांसोका माने दुखु नांसोका तिप्रासार तै बसक अत्याचार खायसिनाय वाइसाका बलेक चमनि वाइसाका अभिनगर बियां निजनि क्लाबनि पेटो क्लाबनि मुङै बरक सहर तिनि बरक तिन लाखिर हाय खायो काका मुख साहर मुङ साहर तै बसक खायजक तंसिना बा सो आबन बै तै कुनो अब ताक तै कुनो रेहाय करै आबन बागै जे व्यक्तिगत जे ताबा जे गुन्डामि साकसा सकल माफिया मानजानाय काबै किरि जागै दं खोनाव बंनि मुक्तिनो जों थपसाफान दामरियान नांनाय हायसि आबन बायनो जों एफआईआर खायगासिनो टीआईएस फोरखौबो खायते बेलाय काहामक
sini torop theke omo ekdom krak saja even SP be kok saka and me SP be kok saman bising SDP be kok saka so abo krak action nangnai haisi abon bagai ang khub dukhu nangjak tangai hindi mia sini khoraksa ani amani soman bo 10 tuini sini kolai bukhukjak sini rangkhol kaipeng borok mia tamsa nor tini besuk phalima kanang masanga sar sung baike phalnai tinta ni সময় চিনে বড় সিনি বেউনা তটফট নষ্ট খাইনি ইঙ্গ খাইনি চেংখা जों जे फुङाव फालिमा मानिसि अ फालबानि ब जे जों गारि बारासो इंगियाखौ माइजा साखानि सोमोन्दै माइथियाखौनि सौ ताम साकापसा बन्दुति काइसासो साखौनि सौ खाइरका बंनि आकक खनावै आबोनि बागै उलट टाइवैसा आं बरबाय सिनि न खाइ बंना जानानि व्यवस्था खाइ आबोनि बागै नाइदि आं गयनानि मुचुंगु आनि खापांनि रांसांनि तिप्रा सारनो जों महाय केमां बरबाय इनजास्टिस खाइगै दंनाय खांके जों खरकसा बासाय आं सालि हाइसि बीजेपी खाइनाय CPM खाइनाय और गोबां मा ब्लेम्स दु मानो आमानि सामुंगिया आमानि नाहार मुंगिया बीजेपी खाइनाय रक CPM खाइ बरतां फाय आबानि सानानि बु दरकारि हाइसि आं एसे तिप्रासा अ हानि बसा ए प्राउड तिप्रासा हाइसि ए प्राउड खरकसा अ हानि बसांगनि आनि दायित्व आबां खाइनाय बागै एन आं मिया साकसा कारण आं साकसा MDC नि रिप्रेजेंट खाइ आं तिप्रासा नि रिप्रेजेंट खाइ प्लीज माइन्ड मार्क बाय वर्ड्स है गोबां मा बरक सानाय आनो लाइव भिडियो खाया बायसे बाक्सा कमेन्ट्स थानो तामसा पलिटिकल माइलेज नानानि थांजाव खता अरे बाबा जों खरांति साकबो प्रॉब्लेम खरांति साकबो नरक जोंना प्रॉब्लेम ताम खायनाय सादि नसिन बर न संहागेन अत्याचार खायजमा तनसिन हायजा सो आबनि बै किसे काहाम के थिंक वाइसली आमाय हामिया वानसुमानि समयखि माचाय दफानि बै काहाम वानसुबदि दफाबो सुबा जागान हायसि आमनां मेसेज नामचा आमहाय बर न गोबां मा तनसिनि सेक्सनाव माहाय बर so अपन bagai ang noroni median channel bisinti ba mia bang ong saka to mungna sini bororo ke bo mahika atosar khaya to kai sengma chubala nai channel ni bisinti panung teng seng nijra sengtai khorok busuk seng nang bai ang sengtai khikro khon sulnai sina ba amun sengtino positive kulai hoisi so let us all stop hadi sengma beong yakare seng sini dafano kaisa kuchukti sana ba se sengma wan sunai AMC ni কোনো সাপোর্ট মানে বরং নি কোনো অঙ্ক অর্ডার সিকারিং কাঙ্কে বরক লগিও পুলিশ প্রশাসন তালাং মানে আবকে বরক বরন হইতে তালাং থাঙ্কা জাস্ট নাই নেদি AMC ni পুলিশ প্রশাসন পানংকা খাকি সুমজাক তো নখানা নেম প্লেট atong bini dubisi da name plate ang tunugia amon banya ang tini mayor dipong modner bai main tongmani ya babo thangi paikya obviously thangchrai no bini bo ang jehato leri thangka ano bo ekta time romani so abon bagai AMC ni panungtung AMC ni panungtung but mani tlang thangake abo jotonin tlang di tang sin dofani bai sin tlang jakta tang sin dofani sin tipra son sin mani rung khrobi tang jakba mongni borobo to phalble aro khaksang complex gana gini je kabang ma dugan tongnai a beng khaja gable tang apnake sbai jage ba so why you only targeted our tiprasa people abo sung why she why niya why le why sung nung mani bai sung tabke tolerate khaimali haisi and AMC ni torof theke tumungno mahainyo ngang kai AMC disat khaiteng amo kemno discriminate ta khaiteng ke jati tiprasang tang wanji bosonin tang jotonon khaidi nge sung kunung ya ta AMC torof te khaijago so sung relax ga tongnai kintu borole tamni baisi only tiprasana target khaiba and norona sari tumungno khna ani jompui jala am chayabo udaipurni kabangma wanji bosoni phai baniya khayu khna tini judino mani bokhogori khang tamlainai unisha sin danga phailene ble mandai an tini kabangma phone khai tong sini kabangma leaders ro sung video bondo khaisinda khoyo bondo khaisinda ram asram bari bondo khaisinda kabangma phone khaible dalago sung bondo khaisinda dani bui phone khaible and bondo khaile kya am hai tumunung thanga tamlaine so aboni bagai mot abo especially the police administration mo kaham ga naina ningthang and mono true justice lanethang and tumun true justice rimani hangkai baskango माने हामियां पानंगै थांमानो हायसि कारण जों बहुत सह्य खायया बहुत नाइसिं लाखिया बहुत नुखा सो आ सह्य बो कासे लिमिटेड कासे लिमिट दं लिमिट नि बायरांगै थांखाय केबो सह्य खायमोन एन्ड तुमुंनो AMC तरफ थि कम हायनि हांखाय आं AMC ने कयनाय केबनो डिस्क्रिमिनेट खाययाबै तिप्रासानि पंथं मानजि बसनथं रसायनानि हायसि रसाना हांखाय खरकसा दफानि चिम तारस ताबसो जरा FR खायनो फुंग थाब रमजाखा न बसो जरा नासिंनाय आं रमजा अब तो सेमे को तब के पुलिस रमिया हरनेसिमिनो कक सालायकेना खोनावो एनिबेन जे आ victim आ साकसांनो सकल माफिया न
mian sin rukuma changla jang khnawo and SP by kok salaka SDP by kok salaka and bongna angkong sa by time frame manner in the sense 48 to 78 hours jese dati mansa case register में काय समय नांगो अब संजे साथे में बुइके बम सावनाय खनानो मारम नै बुइ बाको सावनाय अब कायसे या ताबनि BNSS law ni bisingte अब कायसे टाइम फ्रेम नि बिसिंति बरक तिनि रमनाय अब अलरेडी आं फाइटिंग SP कक सालायजा बरक साव कमप्लेन बिसिं माने बिसिंति जों जथेष्ट 100% नायनाय एन्नबो नायनाय ताङै हिन्दी जों ताबुक नि तिप्रा सरक जेन जिरो नर जतन सिबो नों आं जों सुप तहांके म साबिं नायजे नंनाय सो आबनि बागै जों पंगनानि कक करि माहायरं न पगै दाथंनि हेसि पंगनानि जि जिनिसिया माहायरं जों जे दिनो अंलायो आ दिनो सिमि जों थैतों लाखेंगिया कारण उइ कक सान थांके अ हानि बुइ दफन बरक संना सेमानो तिप्रा सरक जे कोन चिरि खका गांकाय साप्ता कासेन बिसिंगनो चिरि ख आबन पय सिरिंगु कारण तिप्रा सरन थैरक तैयिनि थामै कानो बरक सिउ हायसि आबन बय अ थैनो सबसन थैतुंरिन तन्दी हायसि ता पग दे हायसि पंगनानि जिनिसिया म कायसा सबसन बखाव मारि खै मा तनाय आमया मेसेज नामसो जों थानसा मा तनाय दफन बे कम मा सानाय आरो तै कोनो लिडार्स कतर करि आरो तै कोनो मिनिस्टर करि किन्तु दफा फर्स्ट आबनो जों वानसुगै बसका मा वानाय